बे समाव एमपि नबकुमार सरनियानो ट्राइबेल सार्टिफिकेट होनायनि सायाव थोंजों आदित्य काकलारी आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'खौ दायनिगिरि साजायदों। प्रमद बर'मोन ट्राइबेल सार्टिफिकेट होनो थिनामोनब्ला हयथ' ट्राइबेल सुबुंआबो होआ जानांगौमोन। बे गोख्रों अजदनि बाथ्राया जों बुंनाय नङा। बेखौ खालामदों जनजाति सुरक्षा मंचनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया। दावराव देख्रेबनि गोख्रों अजद नबकुमार सरनियाखौ ट्राइबेलनि सार्टिफिकेट होनायाव आदित्य काकलारियानो गाहाय दायनिगिरि। बिथां दावराव देख्रेब नार्जारिया बुंदों प्रमद बर'मोन थिननायावनो ट्राइबेल संघआ नबकुमार सरनियानो ट्राइबेल सार्टिफिकेटखौ होनो हादों। नंगौ, माननि गोजौ बिजिरसालिया क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नबकुमार सरनियानि ट्राइबेल सार्टिफिकेटनि सायाव 2 दाननि गेजेरावनो नायबिजिरनो बिथोन होबाय। बिजिरसालिनि बेबादि थांखि फोसावनायखौ जनजाति सुरक्षा मंचनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया गोजोननाय फोरमायो। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा बर' हारिनि रायजो राजाफोरखौ सांग्रां जानो खावलायबावदों। थाखाय ट्राइबेल संघआबो थोनदों। प्रमद बर'मोन ट्राइबेल सार्टिफिकेट होनो थिनामोनब्ला हयथ' ट्राइबेल संघआबो होआ जानांगौमोन। दा प्रमद बर'मोन थोननायाबो होनांबाय आरो अफिसियेलि बिथांमोना बुंबायदों प्रमद बर'मोना बे सरनियाफोरनो ट्राइबेल सार्टिफिकेट होदों। बे होनो थिननायनि खारनखौ बिथांमोना बुंदों जे माने ट्राइबेल रिजार्भ समस्तिया दानजानोसै आरो ट्राइबेल रिजार्भ समस्तिखौ रैखा खालामनांगौब्ला जोङो बे माने सरनियाफोरनो ट्राइबेल माने सार्टिफिकेट होनानै ट्राइबेलनि जनसंख्याखौ बारायनानै जों ट्राइबेल रिजार्भ समस्तिखौ जोङो रैखा खालामना लानांगोन बे बाथ्राखौ बुंदों। दा बेफोरबायदि नङै जुक्ति होननानै बिथांमोना दिनै जोंनि अधिकार जोंनि ट्राइबेलफोरनि अधिकार बे अधिकारखौ दिनै फाननानै जागासिनो दं। जोङो सार्टिफिकेट होआब्लानो जोंनि माबाया जोंहा सिकिउर जानानै थायो। ट्राइबेल समस्तिफ्रा जोंहा सिकिउर जायो। गुबुन हारिया जानो हायामोन। दा बे जोंनि मेइन दायानो जादों ट्राइबेल सार्टिफिकेट होनाय आरो बे ट्राइबेल सार्टिफिकेट होनानै जों मालायखौ माने इलेक्सन गेलेनो स्कप होनाय बेनो जोंनि मेइन दाय। बेखायनो आं बयखौबो खावलायदों रायजो राजाफोरखौ बयखौबो आरो आफादखौ बयखौबो खावलायदों जों जोंनि अधिकारखौ जोङो गाबथां जेरैबो लाखिनांगोन। जोंनि अधिकारखौ जाहाथे मालाया माने नाफ्लेनो हाया गाफ्लेनो हाया जोंनि अधिकारखौ जाहाथे मालाया सेनो हाया। आं बेखायनो बयबो आफादफोरखौ खावलायो जाहाथे जोङो जोंनि अधिकारखौ जोङो गोख्रै गाबथां लाखियो। आं बेखौ बयखौबो खावलायो।